Hello viewers, good evening. नै बिनिया डेशबोर्ड नङामोन ना दासो डेशबोर्ड जादों आरो ना सन्टुरा बानायनो बनायबायनो जाबाय एबारसो फैसा खामायनो हासिगोन आरो ना बे भिडिअ हगारनानै बरिया जाजोब्बायनो सेटआप खालामदो र' सिटिंखौ जाबायनो लोगोफोर नै एसे बेरायनो फैलायबाय बिथिंहाय हयत'ल' हयगल आरो तोर काम ओइ इस भगवान लोगोफोर नै इसिं एसे बेरायनो फैदों आरो ना नैथिंहाय नै हाग्रा दुजोब्बाय सिगाङावहाय न' बिराद बर' गामि हारसा गामि बिराद दंसोगारमोन आरो बे बर' गामि दंमोन सिफायनानै सेस खालामबाय आरो जायगाखौ हेरै हेरै बे रेलिं नैबे रेलिं बे ओरै गेट होबाय हेमन्त मामाया एकदम ओरै गेट होजोब्बाय आरो होननानै रेलिं होजोब्बाय ओरै बारनो मोना आरो बेथिं सरकारनि जाबाय नैबे हाया सरकारनि जाजोब्बाय बिराद मोजां बेरायनो जायगाया इथिं होनोबाय एकदम बरियाखा भिउआ एकदम बरिया भिउ फैयो लकेसना बेखिनिया माबा आरो बरबारि बिराद मोजां दा माबासोआव मोनाबिलि समाव बेरायनो बिराद मोजां आरो बे वाकिं खालामनो मोजां नै लामाया इथिंहाय ओरै थाबायलांनो हायो ओरैबो इथिंनिफ्राय इथिंबो ओरै थाबायलांनो हायो आरो भिउआ एकदम बरिया इभिनिं ये हल नाकि फैसा कामाबो नाकि डलार एबार डलार कामाबो डलार खामायसिगोन नै बिथाङाबो सेटआप खालामजोब्बाय आं सेटआप खालामना होबाय सोरखौ फल' खालामदा मिथिला आरो बेखौ फल' खालामना हो थांगासिनो सफारि दंमोनलै खिनियावहाय बेखिनियाव दंमोनथाय र' मानदे बिराद दंसोगारो नै बिथिं मानदे दं लोगोफोर नै मानदे दं गोसो थोनाय बेरामा बारा जि बरियालै बारा बिराद गोजोन नै लोगोफोर सफारि दंफाङा बेनो जानांगोन माथो खावना जानोनो लोगोफोर नै सफारि दंफां जानो बेवहाय मोजां मोनना दं माथो गोमोननो मोनना दं नै सफारि फिथाइ लोगोफोर नै बिराद मोजां मोनना दं जारौनो जानांगौ खावनानै लोगोफोर नै सफारि फिथाइया एकदम बरियानो नेचारेल आरोना बे जानो बेखौ मासि गोथावलै बिराद गोथाव टेस्टि खालै लोगोफोर खागासिनो नै सासे खागासिनो बिराद गोमोन दं गोजौआवहाय भिउआ एकदम बरिया रायजांलै नोङो बिराद गोथाव जाना सफारि जानांगौ एकदम देहानि थाखाय मोजां आरोना स्ट्रं जायो फाग्लाया जि बुरजा खाना लाबायलै रायजानाय फावसोलै बेना 저거 배워 이거는 소바리 먹겠던데 어그로 선생님 마카세요
फाग्ला नुबाय पकेटाव सोना लाजोबबाय होनना बुंजोब्बाय हामहोसो नै पकेटाव दङ सिङाव जानो